jebok thui panda nayak moke laithanai dataram Reang ini mama Rutuk rai para purbo sorbung bio omorpur bumati misingse brau ke ha msa mtoi thunglaiye bru ni urbe niyom tomo kelai jawo armin raw nailene di msa raw harpu tuipung ye brau rupo ye mamphan bo ye tawbuisa ke marong raw di naile di Mama tatara bono si Reang suka masih kastora korisat nongye wai sumu panda ke Khum Baulai nongye langsung singan Reang kabau sama tionggar ataraino Mama yang tu, abon pakai Baulai Chodri ini konak tu. sama hukna tiba kulit kulmaya. Ini konak tu Baulai Chodri. Ada pinjau sobatnya cara ini, tulis korban dah. Ini kilo. Ayo, saya mesti kita kalian begitu kau Abon Chodri ni kantor sekretari ini tu nanti Bromnang atau apa? Baulai di Jaga. Beri saya cuma pahal koi menjatuh di Bromnang. Reang salah satu ni advisory committee orang Jaga ini. Upadi sini, ada orang upadi. Roti di Sinawa. Berapa ni? बारिखे खक्सा फैमायो दुखजनक फैमायो दिनियो जोंरो फाइलेमके ब दिरेमचि मामा बिनिम सुमुंखे दिरेमचि सामुंखे बो सरमफा बिमुं मुं साखेबो दाताराम ब मामाले बिनि अवदान तो जत्त तिनिरो चौधरी पाइद्रि कांग्रेसरा हिंथु तैमा हिंथु करबो हिंथु
বিভিন্ন জায়গানি চুং ফাইয়ে বুনো কেহা ব্রহ্ম রিলে ফেমো কাউকে বুং তাং থাংমো বিনি হাবানো সমাজনি হইতে জাতিनि স্তরেव सुजरा तांनो हा जों सासनिया साफासे कुल पाया थैफुया जों मासालाफियो बिनि अस्ति बाय जों गावलायसने आहिये दिनि सारैनि एकता दुइताखे बुंनो जों नुया क्रिं कहफासे नुया सिने हाब साबते काचा बाचा जाति बंसा सान्दाय हु हान बार पांजिराव उने आहिये थां तंके साजराव लामत्रिसये काउटमा सानां साजराव बिनि अबदान तो समाज थेके पार्टी थेके जाति थेके ताखुकसु बंसक्सु पा तोरे ये तेना थामनि फियो जों तोइमावो पयन्तम सि ताइनि ये आइन सिनो ताइनि हि ताइनि तेनि हा जों 70-72 बसर क्लु थामनो हानि फुजा बार्षिक फुजा खेपु ब हावला खेसे खेना हिये बिन नोकनि माल कामनो तिख्लै ताइरि तं फैमा बाय हावा बार पाँचिनो ब्रोनो हाइ के बि सालाय थुप साप्तेनि समान थु बरारासिनि समान थु बिनि समान काउसाय तमि बुं न खाकचामो बाय खातोमो बाय हानि ब्रोराव जतक थुं फाये थैखे चुंबदि कनो ब्रह्म रिले ना हिये आसुजरावो माया काया तंखे माया पिसे अस्तिनो पेतोसे चो माया मा तंखो ब्रो धर्म नां ज्ञान नां बुद्धि ना जीविना के दयालु न के चुंबदि मांगलाय जाम हिये तिनि 4 तारिख 5 तारिख दिन खामो 4 तारिख नवेम्बर मार्के मंगलबार मिया 3 तारिख बुनो तैसा जा बिनि अस्ति एके तिनियो के बुनो चुं बिदायरि मा जानाय आबम बाय चुं क्रिं को हाफो बिनि काया नं फ बिनि अस्ति नं फ चुं ब्रनि लायफाय जाय ब जत होग्रा जाग्रा खुंबो लायफाय हा रांखौ पैसा जत उचु मिसनि लायफाय बांके या जै खबा खौचिं फरि लाये आखेनो थैखे जातिनो ब्रह्म रिले ना हिये चुं जारा काच्चा बाच्चा तंनाय हानि ब्रनो फ नौथौ सिथौ बन चिनि सृष्टिनि आचार बन चिनि नियम नीति हिये जों लारि लायजावो जत्तनो खुंपा आसु जरानो आंसा इनके जेबो थुइनाय मामा चिनि दाताराम रियां बुंले ब्रुनि बाव ये मा खेनाम फैयाला ब्रुनि बाव ये बुं सिंगां मयल 10 बছর तनो फिये मारबारि पइन्टायो सिंगां पइन्ट्रतायो दुइबार खेफि जानाया कासकराय परिषद बुं उपाधिक तंये हा बिनि उपाधि मंखे 2000 के तंयो बुं चुनो बेरा थाहा आबम न चुं ईश्वर फचुनो फाइरि फिस्तो हिये बिनथिये चुं दैला फाइजामसे जत हाबार पाँचिनो जोंरोंमि सेमिनार कौया बदिनमा सामुतांके माया दे माने चुं जत तलेनाय कासकराय परिषद तर थेके ता बचौधरी फाइरि जत हावा के सृष्टि चुं चलेलायना हेपनु फाइजाओ खाबल नौ लेखे जेबो दाताराम मामा थुइहा इनके बिनि परिवर्तन लेसपनो नौले खेलाय फिते हाता ओले जों 20 कांबसियो परिकल्पना लानाय ब्रो केहाक मा थांपो थैखा हामखा हिमदेंवो जों आबासिनि डिसिसन दंवो राय साख्लायनाय कासको साख्लायनाय एकबाइजारि साख्लायनाय आकाचिनि जत्त समग्र ज्ञानी बुद्धिजीवी नावरनो पांजी होग्रा दङ मलसेरेन्द मेसकारेन्दनि ब्राउन फाइस्ति बिनि बिस्लाय बुंले दायो से बेरा थाहायखे जों फनानो जों सिनाहि हानि ब्राउन तैसा फिनाय बुंले के बिनि जेबो आसा समाजनि पूजा आस्था खेतमो सिरियो मारियो मले बुंले खाउन्डे लाफि ना बिनि व्यक्तिगत पकेट दे रिफि बिनि व्यक्तिगत से परेवे से जों जानजानि याउसिलाय म जानजानि ग्रिस्ति तर थेकेरियो खां यामाने मासाफो खां यामान से ताई दिहिए से एक बस हपर से बिनि मिसि लातो बुं मिसिनि दाम आरखिए आबाबो चुंफो हावा खाया 12-5 नि जे बुं आबो दान खेतपु 2009 आखे मिसि ताइले फु बुं आखे दान खेनावो आबो मन चुं पमया बदिनमा ताखु काहाम बदिनमा ज्ञान ना बदिनमा साहस ना ब्रो हावा चाइ फिस्तो हे 12-5 दिन थे चुं आमन निरापत्ता के चुं जत्तनो खुंकाबखौ जानजानि बिसास मन बदिखा चाइ फिस्तो हिया चुं दुआइलार मिसे सन थियो मामा नंले बुक्तिम थ नौले आंखे कासकौरायनि उपाधिक न कासकौयाव सहि च जामि सियार याफो मामा बायनो तैथे नावो मामा बुआइ ले पत्तला मसलानाया सानुं चुकादि आंनो तला तैनायसे बिनासु दयालुसे बुहाबाला मालाय से सिकांजा थाक्सा स्नि